हेपि बार्थडे आंनि फिसाजोनि दिनैहाय गासै बैसोआ जाहैबाय 18 बोसोर जाबाय 2007 नि आरोखि 23 मार्चनि मा लिरखो बेलाय I am legal. Legal? Illegal मोन नै आंना फिसाजोआ 18 बोसोर जाबाय बिमायाबो थाफा दं Itu meuna. आजा Bising ka rin ako, bay ko mobile ko online. Nani? No baba, no mo. Video nggak stod det. Basa. Ini. Mami alai. बिमायाबो जायालै खामानि गैथ्रा दे सानजारि बुथिखायालाय दे आं सानजारि बुथिखासो थांद' बाबा थांद' बेयाव थांदो खाथियाव बेखौ केकआ आबाखौ हानानै होदो फांना दोन फैदो नोंजों Di, happy birthday kan go bay go. दिदो होनद' Happy birthday to you दिदो होनद' Payda jera. Satuna. आसिया 나보러 기통통 누이봐. 네. Ada jana bana lezer. 나. Mari no. नोजोनबो हो नोजोननोबो No. Nam. Saya. Berapa tapi dok? Kuliah ngambil krim ngambil deh. Coba, happy birthday coba. Dah, sudah. गासिबो थाजोबलाय ओनेगा थागोन थाग एखेबारे थाग Terlek kamsi coba terlek. Oi. हनै बेना सिङावसो थागोन हनै जाथारा मानसिफ्रानो बेखौ लाइटखौ होलाय बाबा गोजौनि लाइटखौ बेखौ बास गुड वीडियो भी है सब कुछ है वीडियो फोटो देना Satuna. माथो सिङाव हाबखो नानि ए खिफिया हाबजोबसिगोन नोंना आब'मोना खिफिगोन ना गाहायसो जासिगोन नों बिदिबा
प्लास्टिक देखो अभी काम भी आएगा तो ना रख लो नेक्स्ट ईयर में हाँ। कितना का था ये कितना का था कितना वाला है वो भाई अभी apa itu deh